Hello guys, back again. So दिनै मानि भिडिअ जागोन जों मिथिया दिनैहाय मानि भिडिअ जागोन आंबो मिथिया आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाल' आंनि भिडिअखौ ओमफ्राय जोङो दायो कलेजाव थांनो नागिरदों बाउन्डारियाव एसे माबा माबि जादों नामा बेखौ नायलाबायनो जों कलेजावहाय आरोना खामानि फिसा सा जाब्रबनानै दङ जोंना ओमफ्राय दा बेलासिनि बिदिनो 4 o'clock जाबाय आरो बारबायानो हरनि एसे ओमफ्राय बिबाराव दै लुनो थांनो नागिरदों आरोना कलेजाव नायलांबाय था नोंथांमोना दसे उनाव र' थ'द' थाङा कलेज थांनो थाङा पापिस्ट' थाङा था नोंहा जाम्बा था गाइस आङो फार्स्ट दायो बाल्थिं लागोनसै ओमफ्राय मगा मोनसे लाबाय थ'दोलै दाबो जाया नामा बेलफोराथ' मा डिजाइननि बेनि बेला थाखु जाया बोलो जाया कलेजाव थांनो कलेजाव मा खालामनो बिबाराव दै लुनो मा बिबार गायदों सोबाना नायनोसै नामा बेखौ मानसिखौ जोंना कलेजनि मा आयौ माथो इमान बेलासिबाय मालाबानो थ' मानसिखौनो गोजा नुबाय सान्दुङा फुरा माबायाव नांबाय नै मोखाङाव नांफैबाय ओरैसिम जायनिफ्राय ओमफ्राय जों दायो कलेजावहाय सफैलायबाय नै ओमफ्रायो मेचिन माबा खालामनांसिगोन बिबाराव दै लुनो आरोना जों माने फुल गायदोंमोन नालाय जोंहा ओरै बाउन्डारि कलेजावहाय एसे साजायनांगोन ना नङाबा ओरै साइज जानाय नङा गाइस ओमफ्राय जों दा दै लुनोसै आयौ मेंख्रा मेंब्रांलाजोबसो सिबाखै आं दा कलेजनि बाउन्डारि गेटआव दं नै जानला मोनला भिडिअ बानायदों बिदि भिडिअ बानायनो नङाबा मानोथो मबाइल मानो भिडिअ बानायनो नङाबा मानो मबाइल दे बुंलाय मानोथो बानायदों मबाइलखौलाय भिडिअ बानायनो नङाबा लागा बिसिना हो बबेनि ब्लगार थेफाख्ला फैलायखो नंलायखाबायना आंखौ दे लागाव लुनाया जागायजेनदो बिबाराव दै लुग्राफ्रा नै सैनिकफोरा जों मा फुल होनोथाय बिदिनो आरोना थैनो रोङा होननानै दै गैयाबानो थैया हायानो गोरानथार नै इसोर जेबो जानाय नंला नै बिसोर फुल दावदै नामा बे बिबारखौनो दासो गायहांदों माबानि साइसनि बिबारानो बाथिबो गैया दङ आं लायनानै आं लुफैगोन नै माबा जलफि बिफाङा फिथाइयानो गैया सासे नुबाय जलफि फिथाइसो जानो दंगासिनो नै फिथाइयानो गैया माखौ मोनजागोन बे साइसआव बिफां गुदियाव दाखालि गायनाय ओमफ्राय दाख्लैबो आरो मोनसे गायबावदों एक्टरा जोंना फुराव दै लुदों एक्टर मा गाज्रि खामानि थिनो नोंलाय गाबोन फुङाव होबावदो आं बायनायसो नंदों जलफियाबो फिथाइ थाया फिथाइ थाया फुलानो रा फुलानो थैहां कालार दंबावसो मा हगोन जालांसै सोरबा गादों नै सोर मेगन गैयि सादो नों आं नङा कलेजाव फैनाय दै सारखानायसो माथो दै सारदोंब्रा रानोना सान्दुं गोसा एफोराव
नै लोगोफोर जोंनि कलेजखौ नायोबा बेनो जोंना कलेजआ नै लोगोफोर जोंना कलेजआ बेनो थेफाफासो कलेजआनो प्राइभेटसो ना बेखायनो नोगोद दुस्थु नुखायो नायलाय आवार कलेज जों दायो बिबाराव दै होनाय माबा फुलाव दै होनायखौ जागायखांबाय माने फोजोबखांबाय आरो ना थांफिनसै जोंहा नै सिबाखैलै मेंग्रां मेंसिथार दिनै फुल बागानानो मा जाखो बेलाय हाबा बेयावबो जायफ्राय जायफ्रि मा बिफां दोनलाबायखोथाय थाइजौ बिफां सिथाय दंलाबायो जायाफ्रामा थ' थांसै जों दायो दै लुखांबाय ओमफ्राय थांफिनसै आरो